이거 누구야? 이거 뒤로 이거 신나이나 이거 완전 행정 오면. 신나 खुलुमबाय बयनिसिमबो फिन खेब फरायहरबाय टाइटेल थाम्बनेलाव नुना नोंथांमोना एसेबां बुजिबाय जानांगौ दिनैनि आपडेटखौ नैबे भिडिअखौ अलरेडि गासिबो फेसबुकनि गेजेरजों शेयार खालामहरदों मोनसे भिडिअ नुदोंमोन नोंथांमोना सासे लाइमोनखौ गावनि बिमा बिफा रायजो राजा मिटिं लिंनानै बुनानै बिखौ मा बुंखौ मा फोरमायखो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबा बुजि मोनगोन फुल भिडिअखौ आं लाना फैनाय जाबाय आरो बे सिख्लानिफ्रायनि खुगानिफ्राय मा राव ओंखारखो नोंथांमोना नायबाय थाबासो बुजि मोनगोन आरोना दा सासे सिस्टारा गोरोन्थि मावदों जायबा बुजादों गावनिनो दायनि थाखाय गाव साजा मोननांबाय मानो होनबा लोंनाय जानाया बांद्रायबाय गाज्रि आखु साननाया बांद्रायबाय बे सिस्टारा सोरजोंबा लोंजों जाजों आं बेखौ बुंनो थाङा दा बियो गावनि खुगानिफ्राय रायजो राजानि सिगाङाव मोनसे बाथ्राखौ बुंना लानो गोनां जाबाय जे बियो सासे हौवाजों देहायारि सोमोन्दो गाज्रि खालामदों दा बिखौ बुंनाय लोगो लोगोनो गावनि भागि बंस गावनि बिमा बिफा बिदा फंबाय बिखौ बुदों आरोना दा दुखु मोनदों नुनानै मानो होनबा जोंनि बर' सिख्लाफोरा गासिबो बेफोरबायदिनो जागासिनो दङ गुबुन हारिजों बुथारजानाय गुबुन हारिजों रेप खालामजानाय गोबां नुबोगासिनो जोङो बेफोरबायदि जाथायखौ दा आङो नैबे भिडिअ बुंनो सानदों आरो नोंथांमोना नायग्रोना लाबानो जाबाय क्लिपखौ आङो फोरमायगोन लास्टआव नैबे क्लिपखौ जों नायग्रोना लानोसै अब्लासो नोंथांमोना बुजिगोन नालाय जाथाया मारमोन घटनाया मामोन दा बयखौबो जोङो फिन खेब बरायहरबाय आङो चेनेलाव जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय बेफोरबायदि आपडेट नुनो थाखाय थाबैनो 10K साबस्क्राइब खालामना होथारदो नैबे गोदान चेनेलाव दा नायग्रोनोसै जोङो फैदो भिडिअखौ ओमफ्राय आं मोननैसो बाथ्रा बुंफिननोसै अब्ला नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय दा बेनोसै नोंथांमोना जायफोरा कमेन्ट खालामनो गोसो कमेन्ट खालामना बुंबानो जाबाय आङो एसे ब्लार खालामना होदों आरो बुनाय भिडिअफोरखौ आं होआसै एकदमबारे डिलिट खालामखाना होदों बुनायफोरखौ आङो नुबा बोरैबा नाङो आरो इउटुबनि रुल्सआबो बेलेग बुनाय माबानाय बेफोरखौ होनो हाया बेनिखायनो आं भिडिअखौ दाननाय जाबाय आरो भइसखौ आङो मिउट खालामनानै जाबाय मानो होनबा गाज्रि खोनायो नालाय रायनाय माबानाय दा रायजोफोरा जिबायदि हमदों मानसिफोरा जिबायदि बुदों माबादों बेखौ माबादों बियो गाज्रि जायाखै लोगोफोर बियो मोजांसो जादों सोरबा सासेनि सिस्टारनि लाइमोनखौ माने सोरबा सासे सिस्टारा गाज्रि खामानि मावनायखौ होबथानाया रावनिबो गाज्रि जाया उन्दै गिदिरनि थाखाय बिसोरो गावनि मान सन्मान गावनि हारिनि मान सन्मानखौ लाखिनो थाखाय सासे गाज्रि मानसिखौ होबथानो गोनां जायो बियो 100% गोनांथिबोखा होबथानाय मानसिफोरा मानो होनबा सासे सोरबा गाज्रि मानसिया बुङो नालाय बेखौ मानो बुखो बेखौ मानो रायखो गावनिसो पार्सनेल खोथा गावनिसो इयुननि थाखाय खोथा होनना बुङो बे गोरोन्थि सोरबा मानसिया बेखौ होबथानो थाखाय मोन्थाया दंखायो उन्दै गिदिरखौथ' बुजिनांगोन ना बियो माबा मोनसे खालामबाय दोङो गाज्रि खालामबाय दोङो दा बेखौ हेंगारना दोनोबा जोंहा
जानांगौ बियो गोबां मानसिखौ गाज्रि खालामफागोन। बिब' बिनानाव सोमजिया माबाया बियो गावनि देहाखौ फाननाय बायदिनो गुबुनखौबो बियो लांफाबाय थागोन। बेनिखायनो होबथानायाबो 100% गोनांथि आरोना। आंनिफ्राय बेनो बुंनाय, आंनि साननाय बायदिबासो दे, नोंसोरनिबा मा मोनथिया। एसेबांबो मानसिखौ बुनानै बुजायनो हाया। खुगाजों बुजायनायाबो मोजां। मानो होनबा मालाबा समाव सोरनि खाफालाव मा लिरनाय दोङो जों गासैबोथ' मोनथिया। सोरनिबा गोसोआ अन्थाइ बिखा थायो, सोरनिबा गोसोआ गुरै थायो। दा सोरबा सयज' हायैया एबा सहायनो हायैया माने गावनि जिउखौ खोमाना लायो आरोना। बेफोरबायदि भाइरेल जायोबा माने गावनो लाजियो, आं ओरै थोरै जाबाय, आंखौ रायजो राजाफोरा बेफोरबायदि बुंबाय, बेफोरखौ साननानै गावनो गावनि देहाखौ एबा गावनि जिउखौ फोजोबना लायो आरोना। दा बेयो गाज्रि। जोङो बेखौबो साननो गोनां बाथ्रा, सोरबा सिख्लाखौ सोरबा सेंग्राखौ ओरैबायदि साजा होनांगौ होननानै जोंनि आयेनावबो लिरनाय गैया। मानो होनबा बिथांमोननि जिउआसो गेदेर आरोना। मानसिखौ रायनानैबो मालाबा समाव बुजायनो हाया आरो खुगा मोजांजोंबो बुजायनो हाया। बुनांगौ, बेखौ नियमनि मोनसे राहा लानांगौ। बेनो जोंनिफ्राय बुंनाय आरोना, आंनिफ्राय। दा नोंथांमोना मा सानो आं जेबो बुंनो गोसो गैया। आरो जोबनायाव आं मोनसे खोथा बुंनो सानो, आंनि साननायबासो दे बे बाथ्राया। आं मोनसे खोथाखौ बुंनो सानो, बे खोथाया जाहैबाय, सोरबा बर' सेंग्रा सिख्ला मोजां मोनलायोबा बेखौ ओरैबायदि बुयो मानसिफोरा, आं बेखौ एसे बोरैबा मोनो आरोना। बुंनोथ' हाया आङो, बुनाङा माबायाना होनना बुंनो हाया। मानो होनबा सोरनिबा सिख्लानि गोसोआ अन्थाइ बिखा थायो, सोरनिबा सिख्लानि गोसोआ गुरै थायो। ओरैबायदि बुयो जोंनि बर' समाजनि मानसिफोरा, बेखौ बुजायनाबो बुजायनो हाया, सोरबा बुनाबो बुजायनो हाया। थिग बेफोरबायदि बाथ्राया ओंखारबोयो। नंगौ, एसे बुजायनाया मोजां आंनि बायदिब्ला। मानो होनबा बुनानै रावखौबो बुजायनो हाया। गावनि फिसाला साननानै, गावनि फिसाजो साननानै एसे मोजां बुजायनाय गाहाम। मालाबा समाव सोरनि खाफालाव मा लिरनाय दङ रावबोथ' बुजि मोना। बेफोरबायदिनो गोसो गुरैया गावनि लासिसिं जानानै मान सनमान थांनानै गावनो साननाय फैयो मोनसे, आंखौ ओरैबायदि बिमा बिफाया बुबाय, रायजो राजानि सिगाङाव आंखौ मान सनमान गैयैबायदि अपमान खालामबाय, आङो बे जिउआव थांना थानो गोसो गैया होननानै गावनि गोसोखौ, गावनि सोलेरखौ माने फोजोबना लायो आरोना। दा बेफोरखौ जोङो एसे साननो गोनां। एसे सानै हयै जोङो मानसिखौ मानजिनायाबो जोङो जोबोद गिदिर खोथा। बुजायनाया मोजां। बुजायनानै जुदि मोजां जायोब्ला बेखौ मोजां जागोन होननानै जों 100% बुंनो हायो। आरो जुदि बेखौ बुनाबो जुदि बुजायनो हायाबा बे मोजां मानसि इयुनाव लाइफआव मालाबाबो मोजां जानो हाया। जों डाइरेक्ट बुंखानो हायो आरोना। दा बेखौ आङो बुङो, आंनि बायदिबासो। नोंथांमोना मा सानो आं बुजि मोना। जे मानसिखौ बुनानै मालाबाबो बुजायनो नाङा। मानसिखौ खुगा मोजांजों बुजाय, आरो जुदि खुगा मोजांजों बुजायनानै जुदि बियो मोजां जायाखैबा बेखौ गारना दोनखादो। बियो मालाबाबो मोजां मानसि जानो हाया आंनि बायदिब्ला आरोना। दा बेनो जोङो सिगांनिफ्राय नुबोगासिनो, माने सानैसो सिख्लाफोरा गावनि साननायखौ उल्थां फाल्थां खालामना लानानै जोबोद जिउ फोजोबना लानो गोनां जादों आरोना। बै हौवाखौ मोनैनि थाखाय, बेखौ सेफायनायनि थाखाय, रायजो राजाफोरा बेखौ बिसार खालामनायनि थाखाय, बुनायनि थाखाय, न'खरनि मानसिफोरा बेखौ साननो हनो हायैनि, गावनि गोसोखौ हमथानो हायैनि गोबां जों गावखौनो जिउ खोमाना लानायबो नुनो मोन्दों आरोना। दा बेयो जोबोद गिनो गोनां। आरो सानै हयै जोङो मानसिखौ रायनो नांगौ, बुंनो नांगौ आरोना। बेखिनियानो आरोना आंनि बुंनाया। नोंथांमोना मा कमेन्ट खालामनो गोसो, रं जादों ना राइट जादों, कमेन्टनि गेजेरजों बुजायहरबानो जाबाय आंखौबो एसे। आङो दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामनो हागोन। आरो थेंक इउ स' माच, नोंथांमोना गोबां अननाय होनायनि थाखाय। भिडिअखौ हाजारसे शेयार खालामना होबानो जाबाय। मोजां मोनदोंब्ला लाइक खालामना होबानो जाबाय भिडिअखौ। ओमफ्राय बेफोरबायदिनो गोदान गोदान आपडेट नुनो थाखाय चेनेलखौ निस्सय साबस्क्राइब खालामना लागोन होननानै आं बुंहरनाय जाबाय आरोना। अब्ला नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन लोगोफोर। थेंक इउ स' माच, लाभ इउ अल, बाय बाय।